Indonesia Pangkalawai. Dini Purani Virgo, nomor Purani Virgo, Jelnaman, Kujuné Mandem. Beनिफ्राय जों हानायालासे नाजागोन टिम जानो थाखाय आरो देरहागोन होननानै जों गावखौनो आसा खालामो। नोंथांमोना जोबथा गेलेनायाव बाहागो लादों दा नोंथांमोननिबा माबायदि? नैबे सुक्लाबार क्लाबनि जानानै नैबे जोबथा फाइनालाव जोङो गेलेगोन नाजागोन देरहानो नाजागोन जोंनि खस्थ' हार्डवर्क खालामनायखौ दिनै जों दिन्थिगोन जोंनि टेकनिक्सखौ माबोरै थायो बेखौ जों दिनै नाजागोन फाइनालाव देरहागोन नाजागोन। आगान सुरनायनि बे फुटबल बादायलायनाय डे एन्ड नाइट बेयाव जों बेखेवगिरि महर बाहागो लानानै माबायदि मोनदों? थारैनो गोजोननाय मोनदों नैबे भेरगाव गामियाव ब्रैथि खेबनि थाखाय बा ब्रैथि बोसोर जाबाय बे माने सान आरो हर फुटबल जोलुर माने बादायलायनाया दा बेखायनो दिनै जोबथा खेलानि बेखेवगिरि हिसाबै बिथांमोना लिंहरदोंमोन आरो बेखेवना मोननानैबो थारैनो गोजोननाय मोनदों आरो बे बादायनाया थारैनो माने मोनसे ओनसोलनिनो माने नोजोर बोथावना मोनसे बादायनाय बायदि बुंनांगोन आरो रायजो राजानि जि मदद हेफाजाब होफैनाय बेखौबो गनायना लानांगोन। जों नुबाय दायो लासै लासै जोङो माने गामि ओनसोलफ्राव जि माने जोलुर गेलेनाय बेयो माने जालांबाय थादों बे बेलायाव मा बुंगोन? बे खेथ्रआवथ' नोंथांमोना मिथिगौ जोंनि बिटिआर ओनसोलावनो फुटबल बा जोलुर गेलेनाया थारैनो जोंनि थैयावनो दङ होनना बुंनांगोन। दा बे हिसाबै गोबां बादायनाय मोनसे उत्सब मुखर बायदि मोनसे परिबेसखौ जोङो ओनसोल नाङैनो बिटिसि ओनसोलावनो नुनो मोनो मोनफ्रोमबो ओनसोलावनो जोलुर बादायनायखौ जों नुनो मोनो। दा बिनि बागैबो बिनि अनगायैबो जोंनि गेजेराव अबयसे मोनसे बाथ्राखौ नोंथाङा जि सोंदों जे जोंनि फैबाय थानाय उथिफुनाय सेंग्राफ्रा माने फुटबल गेलेनायनिफ्राय एसे जानगार मोनसे इम्पेक्ट गोग्लैदों नङा बे नंगौबो बिनि जाहोनानो जाबाय जोंनि ओनसोलनि माने जाखांफुनाय माने गथ'फ्रा एबा सेंग्राफ्रा मबाइलाव बेस्थ' थानायनि थाखाय एबा माने बिथांमोना फिजिकेलि मोनसे गावखौनो एक्सारसाइज गैयिनि थाखाय खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेजों लोगोसे नैबे जों खेल महारन सोलिबाय थादों बे बेलायाव आसाम सरकारा गामि ओनसोलनि गेलेनाय गेलेगिरिफोरखौ बोखांनो थाखाय एसे उत्साह होनो थाखाय खेल महारन होनाय मोनसे हाबाफारि लानानै भिसिडिसि ओनसोलाव गामि ओनसोलाव बे बादायनायखौ जागासिनो दङ आरो अबयसे दायो जोंनि नैबे पानेरि समस्तियाव भिसिडिसि लेभेलाव जोब्बाय दायो एलएसि लेभेलाव पानेरि समस्ति वाइसआव बादायनाया जागोन फैगौ 27 थारिखनिफ्राय 27 नभेम्बरनिफ्राय जानो गोनांमोन नाथाय आनजाद जिहेतु सोलिगोन माने 28निफ्राय बेखायनो बे खेल महारनखौ जोङो डिसेम्बर दाननि 8 एबा 7 एबा 8नि गेजेराव लांनो हागौ मोनसे सानखांनाय जादों बेखौ। जोङो थारैनो नैबे जिथुनिखि बादायनाय लोब लोब फैनायनि थाखाय आं साबायखर बावदों आरो बिब्दिनो बे बादायनायखौ फैबाय थानाय बोसोरफ्रावबो रायजो राजाफ्रा जाहाथे अननानै लाखिबाय थायो मदद होनानै जाहाथे फेहेरलांनाय फुवारलांनायाव मदद होलाङो बे बादायनायखौ आरो लोगोसे मोनफ्रोमबो गामि ओनसोलफ्रावनो जाहाथे जोंनि फुटबल बादायनाय गेलेगिरिफोर बिथांमोनखौ ओंखारहोनो थाखाय मदद होनांगौ। আশা কৰিছোঁ আজি যেনেকৈ আমাক দৰ্শকে আমাক সহায় সুযোগ কৰিলে জনতাই জনতাক যেনেকৈ সহায় কৰিলে তো ঠিক তেনেদৰে অহা বছৰো যাতে আমি এনেকৈ সহায় সুযোগ পাওঁ যাতে এই খেলখন উন্নতৰ পৰা উন্নত শ্ৰেণীলৈ আমি লৈ যাব পাৰোঁ তাকে কামনা কৰিছোঁ আৰু দৰ্শকৰ সহায় সুযোগ বিচাৰিছোঁ।